Saya menbaik degree. Ayo ramah. Kenapa ke bahasa dia? Hai लोगोफोर जों माने जानायनि भिडिअ लाबोबाय नैबे ओंखाम नैबे बिलारदो आलु ओमफ्राय मोदोमफु बिबारजों नाजों अनला संबाय जोङो ओमफ्राय नैबे ना गोरान बाथोन ओमफ्राय नै पियास लाबाय जोङो ओमफ्राय जों जालांनोसै आरो नायलांबाय थादो स्टाइ खालामसै लोगोफोर जि मोदोमखादों ना फिसादो अनला संना जाबा जि गोथाव जाखायो मोदोमलायदो बुंलायनो ना गोरान बाथोन जानोसै गोथाव बिराद गोथाव गोथाव जादों ना ना बिराद गोथाव ना ना गोरान बाथोन बिलार नोंखौनो बिलार जा टेस्टि खा लोगोफोर लादेरलायबाय जोङो नांलालायबाय
Hay nói là gì nhỉ? Nó rồi. Này ạ. Soर अनला मैगं जानो मोजां मोनो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिराद गोथाव जाखादों ओंख्रिया आनो दोनथ'ब्रा जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो आरो साबस्क्राइब खालामनो बावनाङा लोगोफोर आंनियावसो नांगौ एसे हो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबांसै बाय बाय